खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 नभेम्बर 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन जेरावबो देरहासार जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जागोन सिगाङाव मावनाय बबेबा खामानिखौ दिनै मावफुंनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआ जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव दिनै बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोजोनै थानो हागोन समाजाव मान बांगोन बयजोंबो अनजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया खस्थ' मोननांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननाया देबारनांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन गोसोनि लुबैनाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोसोआव गोनो गोथो आरो नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोजोननि आंखाल जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव जिंगा फैगोन गोजोननि आंखाल जागोन गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव बारा मोजां नङा देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अननाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ नाथाय लामा सामायाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ गोजोननि आंखाल जानो हागौ रांखावरियाव मोजां
आयआ बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ सोरजोंबा अदेबानि बाख्नाय जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।